गस्लायानो जिखावजोब्बाय इखौनो फरायसालियाव सुथेनानै गाननो थांनांसिगोन। सुथेनसां आंनि दुखुखौ सोर मिन्थिगोनसै। दुखु जादों आंसो दुखु जानांदों, गाबदों आंसो गाबनांदों। नोंसोरोलाय मा गोरोब जायोबा बयबो दुखु मोनखायो। सोर मिन्थिबायनोसै आंनि दुखु दाहाखौलाय। निखावरि जायोबा बयनिबो गोसोआव दुखु मोनखायो। नांलाय दालाय दुखु दाहाखौ गारनानै फरायसालियाव थांनांसिगोन। फरायसालियाव रावबो गोरिब होननानै थाङालासिनो दाथारदे आइफोर आफाफोर। बयबो गोसो होनानै लिरनाय फरायनाय नाजानांगोन। जोङो बयबो दावगानो हागोन, होमबासो गोरों गोरा जागोन। दाहाखौ गारनानैबाबो फोजोबथारनिहां। मिलायबाय थांसां फरायसालियाव। Halaman kha khunang halaman ek
damit können Roman ek lak Ya bài sao kalamna ko kalamna hanaya Gaman sarna kinta hiniche Gana जायाखै सारा अके होनबानो आं गोजोननाय मोनबाय न' लोगो जिरायफै मानो फैदोंमोनथाय टिउसन लानो फैदोंमोन र' आङो खिथाब लायनि